Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनाली नोंथांमोननि नेनाया जोब्बाय बेनो जाबाय आसाम फरेस्ट बेटेलियन नोंथांमोननि साख्रिया फैबाय बा पोस्टआ फैबाय स' बेयाव गोबां सोंलु जागासिनो दङ 5000 पोस्टआव मानो 2095 लोगोसे बैसो हाइट आरो लोगोसे रानिं एन्ड क्वालिफिकेशन। दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल वेबसाइटआव देन बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ बेयाव सावरायगोन बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला दा बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोननो नैबे डिसेम्बराव गोबां साख्रिनि एप्लाइ जागोन लोगोसे एग्जामबो जानो थांगासिनो दङ। आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनि वेबसाइटआव फैयोब्ला बेबादि पेज मोनो स' बेयाव नोंथांमोना थाबैनो अफिशियेल नटिफिकेशन मोनसिगोन लोगोसे बाथ्रा होदों आसाम पुलिसा बेखौ कन्डाक्ट खालामगोन होननानै बेखायनो स' नोंथांमोना आसाम पुलिसनि अफिशियेल साइटआव अफिशियेल नटिफिकेशन आरो लोगोसे अनलाइनखौ खालामनो हागोन। दा जायखिजाया लोगोफोर आपकामिं पस्टआ जाखाबाय आरो बे 31 डिसेम्बरनि सिगां एप्लाइ जानायनि खोथाखौ होदों जेला स' नोंथांमोना थाबैनो चान्सखौ मोनथारसिगोन जेराव नोंथांमोना आसाम फरेस्ट बेटेलियन। दा लोगोफोर जों थांनि फै आसाम पुलिसनि अफिशियेल साइटआव स' आसाम पुलिसनि अफिशियेल साइटआव थांनाय लोगो लोगो दा बावैनो जों नटिफिकेशन मोनगोन जानो हागौ दिनै एबा गाबोननि गेजेराव नोंथांमोना अफिशियेल नटिस मोननो हानाय आरो जेब्ला मोनगोन आं नोंथांमोना बेखौ लाबोखागोन 100%। स' बेयाव आं नोंथांमोना बाथ्रा होदोंमोन डिसेम्बराव फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि फैनांगौ होननानै दा फाइनालि नोंथांमोना भेकेन्सिखौ नुखाबाय जेराव 2000। दा बाथ्राया जाबाय गोबां सोंलु बैसोआ बेसेबां जागोन लोगोसे पस्टआ मानो एथ' खम थाखो। दा बाथ्राया बेनि लोगोफोर 5000 बाथ्रा होदोंमोन नाथाय नोंथांमोना बेयाव मोनग्रोबाय बेटेलियन हिसाबै। दा लोगोफोर आसाम पुलिसा कन्डाक्ट खालामगोन दा बे आसाम फरेस्ट बेटेलियन फर्सआव स' नोंथांमोना बे जाबाय बेटेलियन होननाय लोगो लोगो जेराव नोंथांमोना रानिं थायो मिथिखागौ 1600 नङाब्ला 3200 मिटार्सआ रानिं जानायनि चान्स थागोन जुदि आसाम पुलिसा कन्डाक्ट खालामारोब्ला। स' लोगोफोर दायोथ' गोबां मिथिखागौ नोंथांमोना रानिंआ स्पिड जानांसिगौ होननानै बेखायनो नोंथांमोना बेवहाय बेटेलियन होनोब्ला बे 10 पास लेभेलनि जाखायो मानोना नोंथांमोना कनस्टेबल होनना मिथियो बेखौहाय दा कनस्टेबल होननाय लोगो लोगो 10 पासआव इलिजिबल जायो आसाम फरेस्टआव। स' बेनिफ्राय फरेस्ट गार्ड होनोब्लासो नोंथांमोना चेस पास खालामथारनांगौमोन जेराव 10 पासआ हायाखैमोन थांनाय बोसोराव। दा बिदिब्ला एसआइ थागोन ना थाया लोगोसे रेन्जार थागोन ना थाया गोबां सोंलु जागासिनो दङ। दा बेखौनो बेयाव पिकआप खालामदों बेनो जाबाय नोंथांमोना मिथिखागौ जे गोबां पस्ट दंमोन 5000नि खाथियाव देन हाइट होनोब्ला 153 मोन सिगांनिया आरो हिन्जावफ्रा 145नि खाथियावमोन बे जाबाय नोंथांमोननि फरेस्ट गार्डनि हाइटमोन। दा बिदिब्ला आसाम पुलिसा जुदि कन्डाक्ट खालामबा आसाम पुलिसजों समान जागोन नामा बेनि सायावबो गोबां सोंलु बे फरेस्ट गार्डआ। दा फरेस्ट गार्डआव बैसो 18 निफ्राय 38 इयार्स नर्मेलाव बेनिफ्राय एसटिआ 43 इयार्स मोननाय जादोंमोन सिगांनि जुदि फरेस्ट गार्डखौ नायोब्ला नाथाय बेटेलियन होननाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिगौ जे बे जिडि कनस्टेबल होननाय लोगो लोगो 18 निफ्राय 30 इयार्सल'खौ जों मोननो हादोंमोन जोंहा आसाम पुलिसनि बायदिब्ला। दा लोगोफोर 18 निफ्राय 30 इयार्सआ चान्सआ दंखायो एसटिआव स' बिनिफ्राय बारायगोन ना बाराया बेखौ जेबो दायो बुंनो हाथ'ला जेब्लासिम अफिशियेल नटिस मोना स' बिनिफ्राय एसटिफ्रा जोंहा 18 निफ्राय 30 इयार्स बे जाबाय जोंनि एसटि कटानि थाखाय। स' बिदिब्ला गोबां सोंलु जादोंमोन बे जाबाय मोनसे थांबाय बैसोआ स' बेनिफ्राय क्वालिफिकेशन थांबाय बेनिफ्राय रानिं थांबाय देन बेनिफ्राय लोगोफोर माखासे डिटेल्स होनोब्ला बेटेलियन होननाय लोगो लोगो जों 10 पास जानो चान्स थाखायो स' नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया मेल फिमेल गासैबो बेयाव इलिजिबल जागोन अल आसाम स्टुडेन्टस बेयाव पस्टआ स' नोंथांमोना चान्सखौ मोनगोन देन बेनिफ्राय डिसेम्बरावनो एप्लाइ जागोन स' बेनिफ्राय रानिं स' रानिंआ नोंथांमोना मेडिकेल टेस्टआ रानिंआ हमना ला फेब्रुवारि मार्चआव जानायनि चान्सआ थागोन मानोना बे टाइमाव रिलि कन्डाक्ट खालामो बोथोराबो मोजां जायो। दा जायखिजाया नोंथांमोना अफिशियेल नटिफिकेशन नेदो गासैबो डिटेल्सखौ हाइटखौ रानिंखौ बेसेबां नांगौ एन्ड क्वालिफिकेशन नांगौ नाथाय पार्सेन्ट बेयाव लानाय नङा बादि जादों एबा स' नोंथांमोना पार्सेन्ट बेयाव नांलायनाय नङा। दा जोबनायाव 2000ल' माने भेकेन्सि दा लोगोफोर जोंहा 5000 होननाय लोगो लोगो गोबां पस्ट दं जेरै हमना ला ड्राइभार बेनिफ्राय ग्रेड 4 आरो लोगोसे ग्रेड 3 लेभेलाव थाबावगोन बेखायनो दायो 2000आ जाबाय बेटेलियन स' बेनिखायनो नोंथांमोना नेथ'दो बुजिदो बे जाबाय 5000 भेकेन्सियाव थाबावनो हागौ स' लोगोफोर बे 2000आ फैग्रोबाय जेराव ड्राइभार पस्ट थाबावगोन आरो लोगोसे गोबां ग्रेड 3नि पस्ट थागोन रेन्जार थागोन फरेस्ट गार्ड थानायनि चान्स दङ स' बेखायनो नोंथांमोना नेथ'बावदो उनावहाय फैबावनो हागौ बा नोंथांमोना रेडि जादो दायो एप्लाइ खालामनो बेनो जाबाय कनस्टेबलाव एबा बेटेलियन पस्टआव।